बे नबसुरियानि केसनि सोमोन्दै बुंनो सानदों। जोङो आगोलाव बुंदोंमोन जे नबसुरिया एमपि दारायनो हालिया, बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल जाबाय। जों बे बाथ्राखौ बुंनाय जादोंमोन। आरो लोगोसे नैबे दानि लेटेस्ट जायनाखि हाइकर्ट अर्डार, दा बेयाव नबसुरिया जे इन्ट्रिम मोनसे अर्डार मोनबाय, बिनि सार्टिफिकेटआ टेम्परारि जे बाहायजासिगोन होननानै अर्डार होनाय जाबाय। दा बिनि गेजेरजों नबसुरिया इलेक्सन गेलेनो हासिगोन नामा, बे बाथ्राया दिनै बयनिबो सिगाङाव जाखारदों। दा जोंनावबो गोबां प्रश्न खालामहरबाय थादों जे मा जामारखो नबसुरिनि केसआ, नबसुरिया इलेक्सन गेलेनो मोनला होननाय, बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल जाबाय होनलाय, दा मानो इलेक्सन गेलेफिननो नागिरखो, बोरै गेलेफिननायनि हाइकर्टआव अर्डार होखो, दा बे बाथ्राखौ गोबाङानो टेलिफनाव सोंहरो, मिथिनो लुबैयो। दा बे हिसाबै आङो बेयाव नोंथांमोनखौ लिंहरनानै बिनि सायाव क्लियारिफिकेसन होनो थाखाय आङो थियारि जानाय जाबाय। नंगौ, जोङो आगोलावबो जों बुंबाय थादों जे नबसुरियानि सार्टिफिकेटआ केन्सेल जाबाय, बे इलेक्सन गेलेनो हालिया, एमपि दानजासिगोन, बे बाथ्राखौ जोङो बुंबाय थादों। नंगौ, दा बे बुंनायनि गुदियावनो जों बेखौनो क्लियारिफिकेसन होयो, मानो जों बिदि बुङामोन। जे नंगौमोन, बिनि माने एमपि सार्टिफिकेट दानजाबाय, बे एमपि गेलेनो माने नमिनेसन फाइल खालामनो हाला, बे बाथ्राया नंगौमोन, सैथोथारमोन। दा बोरै जाबा आं बेखौ एसे बुंनो सानदों। जे जों फार्स्टआव 2014आवनो जोङो नबसुरियानि बे बर' कसारि होननानै सार्टिफिकेट लानाय, बेनि कपिखौ लानानै जों हाइकर्टआव केस होदों। दा बिनि केस नाम्बारा माबामोन जोंहा 2580/2014। दा जों बेयाव केस होदों हाइकर्टआव। दा बे केस होनाय लोगो लोगोनो हाइकर्टआ मोनसे इन्ट्रिम अर्डार जोंनो होदोंमोन। दा बेयाव बुंदों हाइकर्टआ, बिडि आगरवाल बिथाङा बुंदोंमोन जे I have also perused the list of scheduled tribes incorporated in Central Order number 22. Privately, it appears to me that the Sornia is not ST. बेखौ होनदों आरोखि, सरनिया ST नङा, बेखौ होनदोंमोन। Though the ST certificate had been issued to respondent number 7, respondent number 7आ नबसुरिया, जुदिबा नबसुरियानो रेसपन्डेन्ट नाम्बारनो सार्टिफिकेट इस्यु खालामदों, बेबो ट्राइबेल नङा, बे बर' कसारि नङा होननानै हाइकर्टआ 2014आवनो 2580 बे केस नाम्बाराव जों गेजेरजों अर्डार होनाय जादोंमोन। जे नबसुरिया बर' कसारि नङा, बे ST नङा, सरनियाफ्रा ST नङा, बेबायदि सार्टिफिकेटखौ दाहो होननानै मोनसे रेस्ट्रिक्ट खालामना होदोंमोन। बे गनायथाव नङा, जों बेखौ बुंगोन आरो बयबो बुंदों। आरो लोगोसे बे हाइकर्टनि बे अर्डारनि एगेन्स्टै जों बारा खोथा बुंब्ला कर्टआथ' जोंनि सायाव माने गाज्रि मोनसे माबानो हागौ, बे हिसाबै जों बुंनोबो हाला। आफटार जा अर्डार होबाय जों बेखौ मानिना लानो गोनां जायो। दा थेवबो बे केसा जिथु स्टेट भार्सेस नबकुमार सरनिया जादोंमोनथ', नबकुमार सरनिया स्टेट गभर्नमेन्टनि एगेन्स्टै होदोंमोन। मानोना स्टेट गभर्नमेन्टआ WBT BC ओमफ्राय स्कुलनि कमिटिया बिनि सार्टिफिकेटखौ जितु केन्सेल खालामहरदों, बिसोर बिनि एगेन्स्टै बे केस होदोंमोन। दा ओमफ्राय दायथ'आ जाहैबाय दा स्टेट गभर्नमेन्टनिफ्रायनो बे माने जायनाखि इन्ट्रिम अर्डार जानाखि होदों हाइकर्टआ, बेखौ चेलेन्ज खालामफिननांगौ। बिसोरो बे केसनि सायाव बिसोरबाव चेलेन्ज खालामफिननांगौ, बिसोरो पिटिसन होफिननांगौ। दा दा खबरा मोजां। आं मैया गुवाहाटियाव आं दंमोन, बेयाव खबर लानाय जादों। दा खबर लानायाव आं बिसोरनि जायनाखि एडभकेट जेनेरेल, एसिस्टेन्ट एडभकेट जेनेरेल, बिथांमोनजों जों जगाजग खालामनायाव मोनथिबाय जे मैयानो माबाया स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय एडभकेट जेनेरेला पिटिसनखौ फाइल खालामबाय। दा बे पिटिसनाव होदों जे नबसुरियानि जायनाखि इन्ट्रिम अर्डार, बेखौ केन्सेल खालामफिननांगौ, जायनाखि सार्टिफिकेटखौ जायनाखि स्टे अर्डार होदों इन्ट्रिम, दा बेखौ केन्सेल खालामनांगौ, बेखौ पास खालामनांगौ, ओमफ्राय सेट एसाइड खालामनांगौ होननानै बिसोरो मैया मोनसे पिटिसन होबाय। मोजां बाथ्रा। हयथ' बिनि सार्टिफिकेटआ नबसुरिनि सार्टिफिकेट जायनाखि लानाय इन्ट्रिम अर्डार मोननाय, बे हयथ' जिखुनु टाइमाव बेथ' केन्सेल जाफिननो हागौ आरोखि।
टाइम लानोबो हागौ हयथ' गाबोन बे जुदि केसा गाखोयोब्ला गाबोन मा जायो बेखौ नायनांगोन जितु मैया नोंसोर माने सिरगमना होनाय जाबाय केसखौ फाइल खालामबाय दा गाबोन गाखोयोब्ला गाबोन मा रिजाल्ट फैयो बेखौ नेनांगोन आरो बिनि बादै हयथ' टाइम लायोब्लाबो बे इलेक्सन गेलेखांब्लाबो हयथ' देरहाबायब्लाबो बेयो जिखुनु टाइमावनो बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल जाफिनगोन आरोखि दा जितु बिसारा दिन दाबो बिसारावनो दङ आरो बिनि जायनाखि सार्टिफिकेट बेखौ माने जितु इन्ट्रिम आबादखौ सोलिथ'नो थाखायल' बिसार जोबसान्दि बेखौ होनदोंथ' बिसार बे गोबाव थांनाय नङा लास्टिं जानाय नङा जों बेखौ दिनै रोखा माने रायजो राजानि सिगाङावबो बुंनो हायो ओमफ्राय मोनसे बाथ्राखौ जों बुंनो हायो नंगौ सरनाया गावबो बेबायदि एथ' दुरबल माबाखौ लानाय बे गावबो एथ' मनबल जों बे जे इलेक्सन गेलेनाय साहस फैगोन बे नङा आरोखि एथ' मनबल मोनगोन बे नङा आरोखि मानोना बिनि सार्टिफिकेटआ एट एनि टाइम एट एनि ममेन्ट बिनि सार्टिफिकेटआ माने केन्सेल जाफिननो हागौ आरो बिनि जायनाखि माबा इन्ट्रिम अर्डार सार्टिफिकेटखौ आफादाव सोलिथ'गोन होननाय बाथ्रा बे खहास जानो हागौ आरोखि आरो सेरेसाय जागोन जिखुनु टाइमावनो जों बेखौ दिनै बुंनो हायो थेवबो जोंहा